जितु दिल्लीयाव जेनिउआवहाय बर' आयदाखौ लानो थाखाय जा रायज्लायनाय जादोंमोन बे फाइनाल जाबाय आरो खोथा होनाय बायदि बिटिसि सरकारनिफ्राय पर्पास फान्ड जाय फान्डजों जोङो बेथन होगोन इन्टारेस्ट स्पेसिफिक मोनसे फान्ड बियो बेफोरखौबो गासैखौबो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बेखौ बाजेट खालामनाय जाबाय दा इलिगेसन बा फान्डआ फैब्लानो बे फैसाखौहाय बे फान्डखौहाय जोङो दिल्ली जेनिउआव हरनाय जागोन बे जोंनि सन्माना राजनितिकआव थानाय बेक्तिनि सन्माना मालाबा गोमालांनोबो हायो होनना बुङो नाथाय जायहा फरायनानै एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव नों लेखा लिरनायजोंनो होन खन्थाइ लिरनायजोंनो होन फरायनाय IAS IPS बेफोरनि सन्माना आलादा आरो नोंसोर बायदि इडुकेसन हायार इडुकेसन लानानै रायजोनि गेजेराव समाजनि गेजेराव रसन खालामनाय बे सन्माना खिन्थु जुग जुग थैनायसिम थायो होननानै आं बुंदों बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गमामायैनो गोजोननाय मोनदों आरो जिहेतु दोरगि लाइसि बेखेवनो थाखाय आंखौ बिबान होनाय बायदि बे लेखा आङो बेवहाय नुजाथिफैबाय आरो बेयावहाय फैनानै गमामायैनो मोनसे सानखांथि फैदों जायफोर लिरगिरि जायफोर सुजुगिरि बिथांमोनखौ गोजौ फारसे आवगायलांनायाव हेफाजाब होनांगौआ जोंनि मोनसे बिबान दा बिब्दिनो फैगोन समफोरावबो बेफोरबायदि मोनसे लाइसिखौ लिरनायाव जायफ्रा खस्थ' खालामो बिथांमोना निस्सय सरकारनिफ्रायनो जा सोरबा पार्सनेलिनिफ्रायनो जा माबा मोनसे मोननांगौआ मोनसे दायित्व दङ होननानै आं सानो बेनिखायनो आंनिफ्राय आङो बुंदों उननि सिगां फैगोन समफ्रावबो हेफाजाब होलांगोन होननानै आं बुंदों आरो साहित्यआ साहित्यनि खामानि फरायसा आफादा फरायसा आफादनि खामानि आरो समाज सिबियारिफ्रा समाज सिबिनायनि खामानि राजनितिक दोलोआ राजनितिनि खामानि मावलांबाय थाथों आरो मावलांबाय थानांगौ होननानै आं बुंनाय जादों आरो लोगोसे बेखौबो मिथिहोनाय जादों बे जथुम्मायाव फैनानै जोंहा जितु दिल्लीयाव जेनिउआवहाय बर' आयदाखौ लानो थाखाय जा रायज्लायनाय जादोंमोन बे फाइनाल जाबाय आरो खोथा होनाय बायदि बिटिसि सरकारनिफ्राय पर्पास फान्ड जाय फान्डजों जोङो बेथन होगोन इन्टारेस्ट स्पेसिफिक मोनसे फान्ड बियो बेफोरखौबो गासैखौबो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बेखौ बाजेट खालामनाय जाबाय दा इलिगेसन बा फान्डआ फैब्लानो बे फैसाखौहाय बे फान्डखौहाय जोङो दिल्ली जेनिउआव हरनाय जागोन बेखौहाय मावनायाव हाग्रामा महिलारि सारा गावनो सिन्था सरसा खालामनानै जा आवगायलांदों बेबायदिनो राजनितिक दोलोआबो फरायसा आफादाबो साहित्यआबो गावबा खामानि मावलांनायखौ बयबो लुबैदों आरो मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन बेखिनि आच्चा नोंथां सनमानखौ गोमालांनाय आङो ओरैसो बुंदों जेनेबा आं सासे चेयारमेन नालाय आं गावखौ नेग्लेक्ट खालामना बुङाखै ना जे बुंदों जे जोंनि सन्माना राजनितिकआव थानाय बेक्तिनि सन्माना मालाबा गोमालांनोबो हायो होनना बुंदों नाथाय जायहा फरायनानै एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव नों लेखा लिरनायजोंनो होन खन्थाइ लिरनायजोंनो होन फरायनाय IAS IPS बेफोरनि सन्माना आलादा आरो बिसोरखौ जों बावनो हाया बिथांमोनाथ' मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव थायो नाथाय जेब्ला राजखान्थिनि माबाया पिरियडआ जोबो नों मोस्लेब जालाङो अब्ला बेफोरो गोमालाङो नाथाय नोंसोरबायदि फरायनाय नोंसोरबायदि इडुकेसन हायार इडुकेसन लानानै रायजोनि गेजेराव समाजनि गेजेराव रसन खालामनाय बे सन्माना खिन्थु जुग जुग थैनायसिम थायो होननानै आं बुंदों मोनसे एनकारेजमेन्ट आं होदों आरो जे नोंसोरो फराय जोंनि समाजा दानो दङ दानो गैया दाय नोंथांमोननि सन्माना लेखायाव लिरजालायनानै थागोन नोंथांमोनखौ अफिसार लाइनाव मोनोबा एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव नोंसोरखौ कलम हमनाय नुयोबा नोंसोरखौ बिदि IAS अफिसारमोन बे जे SS अफिसारमोन बे बिराद मोजां लेखा लिरगिरिमोन बे बिराद मोजां खन्थाइगिरिमोन हारियाव जाथियाव बे सोलायनाय लाबोदों बेबायदि बिमुंखौसो
माने आं लानो होदों नाथाय फारसेथिंनि माबाया बारा गोबाव थायाना नङा होमबा आं बेखौसो बुंदों नुनो मोनदों नोजोरा बोगथाबना लाङो नङा होमबा सोरबा नय सोरबा आंखौ गोसोखांबाय बे गोसोखांनाय बेक्तिखौथ' साबायखर बावनांगोन दा थानाय समाव नोङो होबाय होयै समाव मालाबा एसे लेट जागोन खिन्थु मोनगोन दा बिब्दिनो दैबि लेखाखौ साफायनायाव निस्सय बिसोर सानहरदों सानखालि सोरनियाव थांबा मोजां जागोन सोरनियाव थांबा राहाखौ मोनगोन नों बिनायाव लाजिनो नाङा नों नागिरब्लासो नोङो मोनखागोन नोङो माने बुरा मोनागौ माने बिब्लासो नोङो मोननाय जागोन दा बिनिखाय जोंथ' सहाय खालामनांगोन दा नों थांनाय समफ्राव सरकाराव सनमान प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव मावलांनाय आद्रा खामानिफोरखौ आद्रा थानायखौबो जों मावनांगोन सरकारा मावनांगोन बिथाङा दि 5 बोसोर गासिबो मावलांजोबनो हागोन बेबो नङा आद्रा गोबां खामानि दं बेफोरखौ सालि जारि नायनानै गोदान सरकारा मावदों आगबारिदों आरो जा हागौमा मोजां सारहा बुंदों बहुद फान बहुद फैसा मावनो हाख'यै मोनहास'यै जाबाय बेखौनो जों दा मावगासिनो दङ होननानै बुंखाबाय दा बेबायदिनो जों सहाय खालामलांगोन जों गावनिनो मानसि गोजा नालाय आंबो बिदिनो आरो सहाय खालामलांगोन आरो दे जाबाय